Welcome back to my channel by Dimia Abia. Dini yang nonton serau bukan mense video lana ni pilih baik show asal lama nonton mana angin bi video ko jaga ni prize jasa dalam kaya. Jadi kita nonton koni bisa mahu kau lena jawab. Jadi ini video aja iba dini mense football final games demo. Sini suklai studio mau. Ada dini ini football final aja kan gua di Maharana FC Club. Burma United FC Club ni kejeram moनसे final match dङ आरो बे matchआव गोबां माने सिंगारफोरखौबो खावलायनाय जादों लोगोफोर नैबे फुटबल गेम्सआ ग्रीन फ्लाइट NGO नि बानजायनायावहाय जादों नैबे सेकेन्ड ग्रीन फ्लाइट काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 बियो जास्ट फाइनाल गेम्सआ माने जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन सो लेट्स वाच जोङो रेडि जाबायानो फुटबल गेम्स नायनो थाखाय सुक्लाइ स्टेडियामाव नै दखानियाबो ओरैजाय दङ ओरैबायदि मानसि नै गासैबो पुरा नै रेडि जाजोबबायानो मोननैसो मेथाइ रोजाबखांनाय आरो मोसाखांनायनि उनाव जोङो गेवलां फोथाराव हांख्रायनाय लाबोजाखानाय जोंनि बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि धीराज मोसाहारिखौ जोङो नोंथाङा थाग थियारि जानानै थानो नांगौ जोंहा समनि आंखाल
रायजोफोर आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर एसे बुंजायो
जोंनि गेवलां फोथाराव नै जोंना बिराज मोजाहारिया गेवलां फोथाराव हाबफैबाय रायजोफ्रा खनसे आखाइ खबनानै होयोब्ला गोजोनगौमोन रायजो राजानिसिम आंनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर ग्रीन लाइफ NGOनिसिम आंखौ बेहाय हांख्रायनानै थुलुंगा होनो थाखाय बेहाय रोजाबफैनो आरो बांद्राय खोथा होनबाय थाला डाइरेक्ट रोजाबनोसै मानो होनबा जोंहा फुटबल मेट्च दङ सेकेन्ड ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 बेखौबो नायनांगोन जोङो बयबो दे बयबो रोजाबफादै आं थांना थानो मेगनजोंल' नोंनिसिम सौहैनो फोरमायनो आं गिनाय जेब्ला नों आंनि सेराव सौहैयो आं बियां नङा गुबुन जायो जेब्ला गावनि गोसो आं बुरखायो अब्ला नों आंनिफ्राय जानगारलाङो नोंनि मिनिनाय नोंनि बोराबनाय नोंनि लाजिनाय नोंनि नायख्रेंनाय नङाब्ला बिखा खांग्रियो नासिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनाय आंबो जेलायनि नासिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनाय आंबो जेलायनि नागिरदोंब्लाबो लोगो मोनदोंब्लाबो सौहैया आं मासेखौल' हमनो हागोन दा नों नेथ'नाय आंबो थांबाय नेथ' दान्दिसे नेथ'